Hello friends, good morning. Welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nontammonखौ बयखौबो बरायबाय तो ओमफ्राय फाइनाली बहुत गोबावनि उनावसो आरोना तो नोंथांमोननो आङो कमिउनिटि टेबनि गेजेरजों मैया हाबानि भिडिअ लाबोनो होदोंमोन ना तो फाइनाली आङो लाबोबाय आरो तो नोंथांमोननो आं फोरमायनो नागिरदों माने हाबाया जाबाय जोंनि गामिनिनो सासे आदानि आरोना ओमफ्राय खैनाया जाहैबाय कार्बि आंलंनि सुमजि गयारी बिथांनिबो YouTube चेनेल दङ 14K साबस्क्राइबार दङ आरोना बिथाङा सासे YouTuber आरोना बिथांखौ नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन बिथांनि चेनेलखौ तो माने बिथांनियाबो YouTube दङ आरो ओमफ्राय हाबायाव आङो फेस केम देखायनानै भिडिअखौ बानायनो हायासै आरोना तो फुरा माने आं बिजिथारमोन नालाय माने गामियाव सेंग्राफोरा एसे खम साहा ता राननो गोनां जादों ओमफ्राय साहा रानखांनानै फुरा ओंखाम सोंखाम रानलायनो गोनां जादों फुल सानसे बिजि आरोना तो बेनिखायनो फेस केम लानानै भिडिअ बानायनो हायासै लोगोखौसो माने एफा एनै भिडिअ बानायनो होबाय आरोना तो नोंथांमोना आङो बे हाबानि भिडिअखौ देखायलांगासिनो तो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय तो जुदि आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना तो बेनो आंनिफ्राय रिक्वेस्ट आरो नोंथांमोननिसिम तो प्लिज भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना तो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै तो लोगोफोर ओमफ्राय हाबानि गेटआ नै बिदिमोन आरोना सब माने डिजाइनफोरखौ जोंनो बानायजोबदों आरो सेंग्राफोरा नोंथांमोना नै नायनो हागोन ओमफ्राय जोङो नै बिदि गेटनि डिजाइनफोरखौ बिदि बानायदोंमोन आरोना थार्मकलजों नै टप सावनानै माने बिदि डिजाइन बानायनो हायो आरोना थार्मकला माने नैबे गोबा मोनसेया नङा दे रोजा मोनसेयासो ओमफ्राय गासैखौबो माने आंनो बानायजोबदों आरो माने लोगोफोरा एसे हेल्प खालामदों तो माने फुल डिजाइनखौ आंनो बानायजोबदों आरोना ओमफ्राय नैयावहाय माने नै आखरनि डिजाइन सोलिगासिनो आरो ओमफ्राय बिबारनिबो एसे डिजाइन बानायदों जोङो माने बिबारखौ बेबायदि डिजाइन बानायदोंमोन आरो अलमस्ट जोंनिया खामानिया माने जोबफ्रामबाय आरोना